जनायाव सासे मानसि गोमादों। धेमाजि जिल्ला जनाय थानानि सिङाव थानाय खेमी गामिनि थागिबि लबन दलेनि फिसाज्ला नेपलियन दले मुंनि सुबुङा गोमानानै दङ। बे नेपलियन दलेया थांनाय 9 एप्रिलनिफ्रायनो गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सुबुङा जनायाव थानाय इकन एक्सप्रेस मुंनि मोनसे अनलाइन कम्पानियाव खामानि मावोमोन। बेबायदिनो थांनाय 9 एप्रिल सनिबारखालि फुंनि 7 बाजियाव गावनि भारा थानाय न'निफ्राय खामानियाव थांनो होननानै नेपलियन दलेया ओंखारलांदोंमोन। बे समनिफ्रायनो बे नेपलियन दलेया न' फारसे फैफिनाखै एबा गोमानानै दं होननानै नखरनि सुबुङा फोरमायदों। बेनि थाखाय दा जनाय पुलिस थानायावबो एजाहार होनाय जाबाय। नखरनि सुबुंफोरा गोमानाय नेपलियन दलेखौ नागिरगासिनो दं, नाथाय दासिमबो बेनि जेबो खौरां मोननाय जायाखै। बेनिखायनो गोमानाय नेपलियन दलेखौ नागिरनायाव सुबुं माहारिनिफ्राय हेफाजाब बिदों। लोगोसे गोमानाय सुबुंखौ बहाबाफोर नुयोब्ला 8011870461 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों। আমাৰ কেমি গাঁৱৰ নিবাসী শ্ৰীযুত লবন দলেৰ পুত্ৰ শ্ৰী নেপলিয়ন দলে আজি প্ৰায় 1 বছৰ ধৰি মুৰগংচেলেক গাঁৱত অধিষ্ঠিত ইকম এক্সপ্ৰেছ বুলি অনলাইন দোকান এটাত কাম কৰি আছিল। কিন্তু যোৱাকালি প্ৰায় 7টা বজাত ঘৰৰ পৰা অফিচলৈ বুলি ওলাই গ'ল। কিন্তু তেতিয়াৰ পৰা এতিয়ালৈকে নিৰুদ্দেশ হৈ আছে। আত্মীয় সম্ভাৱ্য মানুহবিলাকৰ ওচৰলৈ যোগাযোগ কৰিও মোবাইল ফোন যোগাযোগ কৰিও কোনো ধৰণৰ সংসূত্ৰ আদায় কৰিব পৰা নাই। গতিকে মা দেউতাক ল'ৰা ছোৱালী ঘৈণীয়েক সকলোৱে দুখত মিলমান হৈ ভাগৰি পৰিছে। গতিকে তুমি আমাৰ পুত্ৰ নেপলিয়ন দলে তুমি য'তেই নাথাকক তুমি ঘৰলৈ ঘূৰি আহা। তোমাৰ মা দেউতা তোমাৰ কি দুখত গ'ল কি নিজেই জানা। তুমি যদি ক'ৰবাত দুখত পৰি আছা তুমি সোনকালে ঘৰলৈ গুচি আহা। সকলোৱে দুখত মিলমান হৈ আছে। গতিকে আজি আমি তোমাৰ নামত আমি জনাই ভাৰপ্ৰাপ্ত বিষয়া আমাৰ পুলিচ থানাটো এজাহাৰ দিছোঁ। গতিকে কোনোবাই যদি ক'ৰবাত দেখিছে নেপলিয়ন দলেক ক'ৰবাত যদি দেখিছে আমি ফোন নাম্বাৰ এটা দিম, সেই ফোন নাম্বাৰত আমাক জনাই দিব বুলি মই কাটৰে অনুৰোধ জনাইছোঁ সকলোকে। ফোন নাম্বাৰটো হ'ল মই নেপলিয়ন দলেৰ ভতিজা বাবৈ দৰাইদেউ। গতিকে মোৰ নাম্বাৰতে যোগাযোগ কৰিলে মই নথি আনন্দিত হ'ম। মোৰ নাম্বাৰটো হ'ল 8011870461। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।